हेलौ राइस नोंथांमोन नै आं दिनै दुब्लियाव जुंखाम फनो थांनो नागिरदों। नोंथांमोनहा आंजों लोगोसे दंफादो। दुब्लियाव थांनाय लामाया बेनो। आङो साइकेल सालायदों दुब्लियाव थांनो जुंखाम फहैनोसै। दिनै नायदो नोंथांमोनहा आंनि जुंखाम फनायखौ माबायदि जायो। जुंखाम फनाया नोंथांमोनहा आंजों लोगोसे थफाबानो जाबाय। दायो आङो जुंखाम थिलि मोनफैबाय। जुखामा बेनो बारा मोजां जायाखै होनब्लाबो फनाव फिथाइया गिदिर गिदिर गोलाव गोलावानो। मानोना हाग्रा बरहा जादों। जुखामा एसे गेसेंमोन। फिथाइया नै बिदि नै गथा गथा गोलाव गोलाव जादों जुखामा होमब्लाबो। मानोना दै होनो हायाखै नालाय एसे फिसा फिसा जादों। जुखामा बारा जौआखै होमब्लाबो जुखामा गिदिर गिदिरानो। बिदि गिदिर गिदिर गोलाव गोलावानो जादों। नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांदो जुंखाम फनायखौ। नै बिदि जादों जुखामा गोलाव गोलावनो। जुखामा गेसेंब्लाबो रायजो राजा नोंथांमोननो देखायबाय आङो। जुखामा गेसें जादों ओमफ्राय दै होनो हायाखै गोजौ जायाखै होमब्लाबो बिदि। जुखाम फनायनि आंहा जाथ'लायबाय, सुथि जाथ'लायबाय।
हेलौ रायजो राजा नोंथांमोन, आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन, नै आं दा जुखाम फनानै फैबाय न'आव आरो बेजों लोगोसे दा गोदान ड्रेस गानलायबाय, मोनसे गोदान डिउटि दंलाय। बे डिउटियाव थांनो थाखाय आङो दुगैखांनानै नै ड्रेस गोदान गानलायबाय, दा डिउटियाव ओंखारलांनोसैलाय। नोंथांमोनहा आं मा मावो मा खालामो नोंथांमोननो आङो उनाव खोन्थागोन। दा आङो डिउटियाव थांनो थाखाय रेडि जागासिनो दं, नोंथांमोनहा नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ। दा ओंखारलांनोसै।